खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। जारिमिनारि संकस खेरायसालिखौ जौगाखांहोनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय 3 कोटी रां हरनाय जागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा फोरमायदों। बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय। आसाम सरकारनि बाजेटखौ लानानै बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों, बिथाङा मा बिबुंथि लाखिदों, बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रोदो। रंजाथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला भारतआ उदांस्रि जानायनि उनाव आसामा मोनसे आलादा रायजो जानायनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय आसामनि राजथावनि दिसपुर बे दिसपुरनि बाहेराव गाबोनो जोंनि जि बिटिआर बे बिटिआर रिजननि जि बिटिसिएलए बेवहाय जोंहा जिहेतु एसेम्बलि हल दङ बे एसेम्बलि हलाव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्बलिनि जि बाजेट सेसन रां बावजा 2020 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजानि गिबि सान बे गिबि साना बेवहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों गासैबो गाबोननि सानखौ नेगासिनो दोङो आरो गाबोननि थाखाय दिनै बेनि जि मोनसे साखाफारा जानांगौ बेनि जि मोनसे मा होननानै बुंदों प्रिपारेसन बे प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय। खालि गाबोनो 17 फेब्रुवारि बे 17 फेब्रुवारियाव जि सेसन बे सेसना जिरायनांगौ आरो जिरायनायखौ जोङो नेबाय थादों। जोङो बुंनो हायो दे गाबोन सानसेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मिरु क'क्राझार बे क'क्राझारा माने आसामनि राजथावनि बे सानसेनि थाखाय बे राजथावनि जागोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गमामायैनो नैबे जि मोनसे गरन्थ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि बिथांमोननि जि मोनसे गोख्रों जि मोनसे गरन्थ बे गरन्थनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनायनि जि मोनसे लामा बियो थांगासिनो दोङो आरो गाबोनो जोङो बेखौ जाफुंसार मोनसे थासारियाव जोङो मोनगोन आरो बेखौ जोङो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। जानो गोनां बेवहाय बिटिसिनि एमसिएलएफोरखौ हांख्रायनाय जादों ना बेवहाय जोंनि बिटिसिनि एमसिएलए इभेन जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' डेपुटि चिफआ गावनि एमएलए जाखाबाय। गासैबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो बाहागो लानायनि थाखाय जिमानखिनि जोंनो जिरायनायनि जिखिनि राहा बे जिरायनायनि राहाफोरा जों बेखौ खालामजोब्बाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि एमसिएलएफोर एमफोर बेवहाय बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि भिजिटर्सफोर थागोन कलेज स्टुडेन्टफोर थागोन सिनियर सिटिजेनफोर थागोन बे गासैनिबो थाखाय बेवहाय जिहेतु मोनसे रुल दंखायो मोनसे नेमखान्थि दंखायो बेवहाय स्पिकार्स गेलारि थागोन बेवहाय जेनेरेल गेलारि थागोन बेवहाय प्रेस गेलारि थागोन बे गासैबो जोंनि नैबे बिटिसिएलएनि जि एसेम्बलि हल बे एसेम्बलि हलाव दोनखाजोबो आरो बेबायदियैनो गासैबो जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अलरेडि खालामखानानै लाबाय आरो बेवहाय गासैबो थाखोनि जाय बिथांमोना बेवहाय बे एसेम्बलिखौ नायनो गोसो जायो नायनो लुगैयो नायनो थाखाय हांख्रायदों बिथांमोना बेयाव फैनानै एसेम्बलिखौ नायनायनि गावनि मेगनजों नायनायनि नुनायनि मोनसे सुबिदा बेखौ जोङो खालामनानै लाखिखाबाय। बेयो जिहेतु गासैबो माने मन्त्रि एमएलएफोर दिसपुरनिफ्राय फैगोन दिसपुरनिफ्राय फैनाय हिसाबै बेवहाय एसे सम लागोन जोङो बेखौ मोनदाङो। नाथाय जोङो नुनो मोनदों दे ओरैनो सेसनफोरा जोंनि बिटिसिनि सेसनानो होन बा आसाम एसेम्बलिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो। नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो। जों हार्डलि जुदि गासैबो एमएलए बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारि बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइभेल बे एराइभेला जुदि आर्लि नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12आव बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं। जोङो मोनथिखाबाय नोंथांमोनाबो मोनथिखाबाय खौरां बिजोङावबो जों नुखाबाय दे जोंनि आसामनि रायजोपाल बिथाङा मैयानो दोनफैखायो आरो दिनै
गुबुन गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थाम थिम जानांगौ बे थाम थिमा जाखाजोब्बाय बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां कातिराम बर' बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा सरायजोफोर दानिया फैदो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे समावहाय खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि लाखियामोन बिथाङा मा बाथ्रा फोरमायामोन नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाबोदो 10 সংখ্যক আমার যে সংকোচ খেৰাই এই উৎসৱ মুকলি সভাত মই এটেন্ড হৈছো আৰু আগতো আহিছিলো সকলোৱে জানে বড়োসকলৰ ধৰ্ম বাথৌ আৰু খেৰাই এই দুটা যিটো বিষয় এইটো সংলগ্ন হৈ আছে বাথৌৰ পৰা খেৰাই আৰম্ভ হৈছে আৰু বাথৌ ধৰ্মটো আমি ক'ব নোৱাৰা সময়ৰ পৰাই বড়োসকলে এই ধৰ্মটো পালন কৰি আহিছে বাথৌৰ বিভিন্ন ৰীতি নীতিবিলাক মানি আহিছে আৰু আজিও আমি বিশ্বাস কৰো এজন সিজৌ গছৰ ওচৰত আমি বাথৌ বৰায়ক আমাৰ ভগৱানক আমি পূজা কৰো আৰু ইয়াৰ বিভিন্ন ভাগবিলাক আছে আৰু এই সংকোচ খেৰায়ত এই বিভিন্ন ভাগবিলাক খুব ওয়েল ডিজাইন কৰি প্লাই আজি গুডি বাথৌ আফাদে ইয়াতে যোৱা 10টা বছৰ উদযাপন কৰি আছে এই বছৰ তেখেতসকলৰ এই উদযাপনত অংশগ্ৰহণ কৰি যেহেতু আমাৰ ট্ৰেডিশন আমাৰ কালচাৰ সব ইয়াৰ লগত সংলগ্ন হৈ আছে মই 3 কোটি টকা ঘোষণা কৰিছো বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা যাহাতে এই খেৰাইছালি এই সংকোচ খেৰাইছালিটো আমাৰ যত বাথৌ ধৰ্মৰ ইয়াত বিভিন্ন পূজাৰ বিভিন্ন আমাৰ কাৰ্যসূচীবিলাক কাৰ্যকলাপবিলাক ইয়াতে হ'ব তাৰ কাৰণে মই তেখেতসকলক ঘোষণা কৰিছো আৰু অনাগত দিনত মই অনুৰোধ কৰিছো আহি থকা প্ৰজন্মক আধ্যাত্মিক চৰ্চাৰ দ্বাৰা আমাৰ স্পিৰিচুৱেল যিটো প্ৰেক্টিছ ইয়াৰ দ্বাৰা যাহাতে এটা সঠিক পথত আগুৱাই নিব পাৰে এই দিশত তেখেতসকলক মই গুৰুত্ব দিবলৈ অনুৰোধ কৰিছো কাৰণ আহি থকা সময়ত আমাৰ যুৱ প্ৰজন্মৰ কাৰণে এটা প্ৰত্যাহ্বান আছে যে বিভিন্ন পৰিবেশ ড্ৰাগছৰ পৰা লৈ মদৰ পৰা লৈ বিভিন্ন পৰিবেশবিলাক কেতিয়াবা আমাৰ যুৱসকলক বিপথে পৰিচালনা কৰিব বিচাৰে গতিকে আজিৰ সময়ত আমি সমাজৰ প্ৰত্যেকটা সেকশনৰ মানুহে ইয়াৰ পৰা সজাগ হ'ব লাগিব আমি ধৰ্ম চৰ্চা কৰাৰ লগতে গুণ জ্ঞান আমাক লাগে আমাক যিটো নেকি নীতি নিৰ্ধাৰণ কৰা বা আমাৰ নৈতিক দিকবিলাক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আমাক লাগে আৰু সেই কাৰণে সেই প্ৰেক্টিছবিলাক যাহাতে কৰিব পাৰে এইটোৱে মই অনুৰোধ কৰিছো